Hello everyone, बरायबाय बयखौबो बे गोदान भिडिअ क्लास 10 नि Maths Chapter 5 नि सोंथि 5.2 Question number 10 नायनि जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों Question number 10 आव थांनायनि सिगां नोंसोरो मा खालाम नैबे जेसेबां questions दङ 1 निफ्राय लानानै 1 2 3 4 5 6 7 up to 9 सिम सम्पूर्ण भिडिअ नोंसोरो बे आंनि चेनेलावनो मोनजोबगोन कमप्लीट गासै जेसेबां नायनांगौ दं नोंसोर नायनानै लाजोब नोंसोर बेखौ नायनोब्ला दा नायबाय थानाय भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव आं लिंक होना दोनखादों बे लिंकआव थुना नायनो हागोन आरो जुदि लिंकआव थांनानै नुवाखैब्ला नैबे खनायाव जुदि लिंक नुदोंब्ला बे लिंकआव थुनानैबो नायनो हागोन अके स' नायलां जों बेखौ माबोरै सल्भ खालामनांगौ नायलांबाय थादो स' क्वेश्चन नम्बर 10 मा सोंदों मोनसे एपि नि 17थि बिदाबा बिनि 10थि बिदाबनि 7 बारा आगोसार फारागथि दिहुन कुइसन्सखौ बुजियाखै बुजिगोन सल्भ खालामनायखौल' नायलांबाय था बुजिगोन बिराद गोरलै कुइसन्स गेरेन्टि होखायो आं नोंसोर बुजिखागोन The 17th term of an AP exceeds its 10th term by 7 find the common difference माने मा होनना बुंदों जे 17थि पजिशनाव थानाय मोनसे बिदाबा 10थि पजिशनाव थानाय मोनसे बिदाबनि बेसे बारानो 7 बारानो ओके 17th टर्मआ 10 टर्मनि बेसे बारानो 7 बारानो होमब्ला कमन डिफारेन्सआ मा जागोन बेखौ सोंदों जेबो गोरा गैया बेबायदि टाइपनि कुइसन सोङोब्ला नोङो मा खालामनांगौ जेब्लाबो गिबि बिदाबखौ जोङो मिन्थिया नालाय गिबि बिदाबखौ हमनानै लाग्रो जे गिबि बिदाबा बे होननानै हमना लाग्रो माने फार्स्ट टर्मखौ ओंखायनो आं लिरगोन हमबाय इंलिश मिडियामफोरना लिरनांगोन लेट गिबि बिदाबखौ आं हमना लाथ'नोसै माने फार्स्ट टर्म बी होननानै लिरना ला गिबि बिदाबा मा हमना लाथ'बाय आं ए जेब्लाबो गोसोआव लाखि चैप्टार 5 नि जेसेबां कुइसन्स दङ बेवहाय जों गिबि बिदाबखौ ए नङाब्ला A1 जों फोरमायगोन गोसोआव लाखि दे ओके स' आगोसार फारागथिखौ सोंदों जोंनाव बेखौ जों हमना लाथ'नि डि होननानै हमना लाथ'नि आगोसार फारागथि जायखौ इंलिशनि मा होनना बुङो कमन डिफारेन्स होनना बुङो कमन डिफारेन्स स' कमन डिफारेन्सखौ बेसे हमथ'ना लानि डि होननानै हमना लानि बे मोननै जिनिसखौ जों मिथिग्रोथारनांगौ कि मिथिग्रोनांगौ होमबासो जोङो जायखिजाया प्रब्लेमखौनो सल्भ खालामनो हागोन बुजिबाय बाथ्राखौ स' दानिया जोंनो गिबि बिदाब आरो आगोसार फारागथि हमना लाखांनायनि उनाव मा होनाय दं बेखौ लिर स' होनाय दं दैट इज इंलिश मिडियामफोरना लिरनो हागोन गिभेन होननानै जोंनो मा होनाय दं 17थि बिदाबखौ जों मा लिरो A17 लिरो गोसोआव लाखि सिगांनि भिडिअखौ नायदोंबा बुजिगोन नोंसोरो A17 लिरो बेनिफ्राय 10थि बिदाबनि माने मा A10 गोसोआव लाखि 17थि बिदाबा 10थि बिदाबनि बेसे बारानो 7 बारा दा बेखौ बोरै लिरगोन जों बेखौ ओरैबायदि लिरगोन A17थि बिदाबा माने A17आ 10थि बिदाबनि माने A10 नि बेसे बारानो 7 बारा होननाय लोगो लोगो जों 7 खौ प्लास खालामगोन बेयो मा होननाय जादों A17 माने 17थि बिदाब माने 17 टर्म A10आ मा होननाय जादों 10थि बिदाब माने 10 टर्म होमबा बियो बिनि बेसे बारा होननाय जादों 7 बारा होननाय जादों फर एग्जाम्पल आं नोंसोरनि मोनसे बाथ्रा खिन्थानि 17आ 10 नि बेसेबां बारा 17 इकुवेल टु 10 जानो थाखाय थारमाने बेसे नांदेरगौ होननाय जादों माने बेसे नांदेरगौ 7 नांदेरगौ थारमाने बियो माने जादों 17आ 10 नि बेसे बारा 7 बारा होननाय जादों बाथ्राखौ बुजिबाय थिग बिदिनो 20आ 15 नि बेसे बारा 20आ 15 नि बेसे बारा होमबा आं बेसेबां प्लास खालामनांगोन 5 बारा बा 20 इकुवेल टु मा 15 प्लास 5 थारमाने 20आ 15 नि बेसेबां बारा 5 बारा बाथ्राखौ बुजिबाय होमबा A17आ A10 नि बेसे बारा 7 बारा A10 नि 7 बारा होननाय लोगो लोगो जों A10 जों बेसेबां प्लास खालामनांगोन 7 प्लास खालामनांगोन जेरै 15 नि 5 बारा होननाय लोगो जों 15 जों प्लास 5 खालामनांगोन 10 नि 7 बारा होननाय लोगो लोगो जोङो 10 जों 7 प्लास खालामनांगोन बाथ्राखौ बुजिबाय होमबा बे माने जाखो A17आ सोरनि A10 नि बेसे बारा 7 नि बारा माने 17थि बिदाबा 10थि बिदाबनि 7 बारा जायखौ कुइसन्सआव बुंदोंमोन AP नि 17थि बिदाबा 10थि बिदाबनि 7 बारा 17 term of an AP exists its 10th term by 7 दानिया मोनसे फर्मुला दङमोन मा फर्मुला मोनलाय AN equal to A plus N minus 1D जों बयबो मिथिगौ बे फर्मुलाखौ ओके
होमब्ला बे फर्मुलाखौ जों नैबाव बाहायनोसै जेराव बेवहाय n दङ खिन्थु बेवहाय n नि जायगायाव मा दङ 17 आरो e आ मा जिनिस नैबे e आ जाबाय गिबि बिदाब आरो नैबे d आ मा जिनिस आगोसार फारागथि माने कमन डिफारेन्स बे जाबाय फार्स्ट टार्म बे जाबाय कमन डिफारेन्स होमब्ला n नि जायगायाव जुदि 17 थायोब्ला बे an इक्वल टु a प्लास n माइनास 1 d फर्मुलाखौ बाहायबा जोंहा बोरै जागोन a प्लास n माइनास 1 माने 17 माइनास 1 d बुझिबाय नाय an इक्वल टु a प्लास n माइनास 1 d मोन होमबा n नि जायगायाव आं जुदि 17 लायोबा मा जागोन a आ a n नि जायगायाव 17 लाबाय नालाय 17 माइनास 1 d आ d बिदि जागोन ना जाया होमबा a 17 नि जायगायाव आं बेखौ लिरनो हायो थिग बिदिनो a 10 नि जायगायाव आं मा लिरनो हागोन a प्लास 10 माइनास 1 d लिरनो हागोन बाथ्राखौ बुजिबाय होमबा आं a 10 नि जायगायाव मा लिरनो हागोन a प्लास 10 माइनास 1 d प्लास आ प्लास 7 आ 7 दानिया नाय नोङो बिथिंबो a प्लास जाना दङ बिथिंबो a प्लास जाना दं होमबा बिथिं मोननैखौबो बोखारनो हागोन नोङो बिथिंबो एखे जिनिसा बिथिंबो एखे जिनिसा नोंहा प्लास जाना दंदेरो माने सानना ला बिथिंबो 2 केजि बिथिंबो 2 केजि दङ बा बे 2 केजिखौ जों बोखानोसै अके माने ए जों दानबाय जोङो होमबा जोंहा मा थागोन नै 17 निफ्राय 1 थांबा जोंहा 16 d थागोन 10 निफ्राय 1 थांबा जोंहा 9 d थागोन बिथिं मा थाबाय प्लास 7 आरो जोंनो d खौ नांगौ माने आगोसार फारागथिखौ नांगौ जोंनाव सोंदों नै कुइसनाव आगोसार फारागथि दिहुन होननानै सोंदों नै माने कमन डिफारेन्सखौ सोंदों होमबा जोङो d खौ दिहुननांगौ ओंखायनो आं बेखौ ओरै लाबोसिगोन बेखौ बिथिं लाबोबा मा जागोन बेयो माइनास जाफैगोन बिथिं मा थाबाय 7 होमबा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबानो जोंहा एन्सारखौ मोनबाय बेनिफ्राय बेखौ माइनास खालामबा जोंहा जागोन 7d 16टा d निफ्राय 9टा d थाङोब्ला जोंहा 7टा d थागोन जोंनो d खौ नांगौ ओंखायनो d खौल' लाखिबा 7 आ बैथिं रानग्रा जाहैसिगोन होमबा d खौ जों बेसे मोनगोन आं नैथिं लिरनोसै d इक्वल टु 1 जों मोनबाय नै जों बेखौनो दिहुननांगौमोन d आ मा जिनिसमोन आगोसार फारागथि कमन डिफारेन्स जायखौ जों दिहुननो गोनांमोन आरो जों बेसे मोनखो d इक्वल टु 1 मोनबाय बास जोबोद गोरलै नङासै स' नेक्स्ट कुइसन नाम्बार 11 मा सोंदों नाय 3 15 27 39 डट डट AP नि बबे बिदाबा बिनि 54थि बिदाबनिख्रुइ 132 बांसिन माने मा which term of the AP 3, 15, 27, 39 dot dot will be 132 more than its 54th term माने मा सोंदों कुइसन्सखौ मोजां बुजिना ला बे मोनसे AP नो अके बे AP नि बबेबा मोनसे बिदाबा बबेबा मोनसे बिदाब जों मिथिया जायखौ जों दिहुननांगौसो बबेबा मोनसे बिदाबा मा होनो 54थि बिदाबनिख्रुइ 132 बांसिन बबेबा मोनसे ओरैबायदि बिदाब दं जाय माने 54थि बिदाबनिख्रुइ माने 54th टार्मनिख्रुइ बेसेबां बारा 132 मर बाथ्राखौ बुजिबाय बे टाइपनि कुइसन सोंब्लाबो दानि बानायनाय बायदिनो एखे जेबो गैया दैसो दै आं बुंखायो दै वाटार अके स' जोङो होनाय AP नि फार्स्ट टार्मा सोर जोंहा बेवहाय गिबि बिदाबा सोर 3 फार्स्ट टार्मा सोर जोंहा 3 बेखौ जों माजों फोरमायोमोन ए जों फोरमायो जेरैहाय नै बेवहाय आं दहायबो नै गिबि बिदाबखौ आं मा होननानै हमना लादोंमोन ए होनना हमना लादोंमोन अके आरो जोंहा an इक्वल टु मामोन a प्लास n माइनास 1 d ए आ मा जिनिस गिबि बिदाब आरो d आ मा बुस्थु कमन डिफारेन्स माने आगोसार फारागथि होमबा बेवहायथ' अलरेडि होनाय दंखायो दहायनाथ' होनाय गैयामोन ओंखायनो आं हमनानै लादोंमोन दानियाथ' अलरेडि होनाय दंखायो ए आ बेसेबां 3 माने गिबि बिदाबा स' आं लिरगोन होनाय दं इंलिश मिडियामफोरना लिरनांगोन गिभेन होननानै लिरनांगोन गिभेन जोंनो मा होनाय दं गिबि बिदाब माने ए आ बेसेबां होनाय दङ 3 बुजिबाय होनाय दंब्ला होनाय दं होननानै लिर होनाय गैयाब्ला हमबाय होननानै लिरजागोन जेबो नङा नो प्रब्लेम आरो d खौ बेसे होनाय दं d माने मामोन आगोसार फारागथिया माखौ बुङो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोननाय आरो जुदि नोंसोर भिडिअखौ नायनानैबो एसेबां मोजां बुजियाखैबा सिगांनि भिडिअफोरखौ नाय आं गेरेन्टि होखायो बुजिखागोन नोंसोर होमबा आगोसार फारागथिया माखौमोन जायखिया गावनि सिगांनि मोनसेखौ माइनास खालामनांगौ आं बुंबाय थादों सिगांनिफ्रायनो बा 15 निफ्राय थारमाने 3 खौ माइनास खालामबाबो मोनगोन बा 27 निफ्राय 15 खौ माइनास खालामबाबो मोनगोन बा 39 निफ्राय 27 खौ माइनास खालामनानै मोनगोन नोंनि गोसो माखौ माइनास खालामनो खिन्थु 39 निफ्राय 3 खौ माइनास खालामनानै बिदि नङा बा 39 निफ्राय 15 खौ माइनास खालामगोन बिदि नङा बा 27 निफ्राय 3 खौ माइनास खालामगोन बिदि नङा गावनि जास्ट मोनसे सिगां माने 15 नि मोनसे सिगाङाव थानाय सोर 3 बेखौ माइनास खालाम नोङो होमबानो d खौ मोनगोन बा 15 निफ्राय 3 खौ माइनास खालामबाय आं नै d खौ बेसे मोनखो 12 आरो d माने जोंहा मा d माने मा आगोसार फारागथि d माने जोंहा आगोसार फारागथि गोसोआव लाखि दे आरो a माने मा गिबि बिदाब दानिया जोङो मा होनदों कुइसन्सआव
जे 54थि बिदाबनिख्रुइ 132 बांसिन होनना बुंदों बा 54थि बिदाबखौ जों मा लिरगोन A54 लिरगोन A54 माने मा 54थि बिदाब एबा 54 टार्म गोसोआव लाखिदो होमबा 54थि बिदाबनिख्रुइ बेसे बांसिननो 132 बांसिन आচ্ছা 54थि बिदाबा सोरजों बेखौ दिहुनना लाग्रोनो हायो मानो हाया जानो हायो जोंहा A54 इक्वल टु मा जागोन A प्लस 54 माइनास 1D जागोन आচ্ছা बे बोरै जाखो आं दहाय बुंखादों नैबे फर्मुला नैबे AN इक्वल टु मामोन A प्लस N माइनास 1D N मानि मा जायखिया बिदाब NT बिदाब NT होमबा N नि जायगायाव आं दायो मा लादों होनना सानना ला नोंसोर 54 लादों N नि जायगायाव आं मा लादों 54 होमब्ला 54 ब्ला मा जागोन N जायगायाव 54 लायोबा बाव A आनो फैगोन प्लासआ प्लासआनो फैगोन N माइनास 1 जायगायाव मा फैगोन 54 माइनास 1 फैयोना फैया 54 माइनास 1 फैयोना फैया फैगोन ना बाथ्राखौ बुजिदों आচ্ছা बुजिबाय बयबो नङा होमबा जोङो मा फर्मुलाखौ बाहायबाय नैबे AN इक्वल टु A प्लस N माइनास 1D बावहाय आं 54 होयोब्ला बावहाय A प्लस 54 माइनास 1D फैगोन गोसोआव लाखि दे होमबा जों A54 खौ दिहुनना लाखानि आरामसे दिहुनना लानो हायो बावहाय मानो होनबा नै A नि माना होनाय दंखायो जोंहा 3 आरो 54 माइनास 1 माने बेसेबां जागोन 53 D आ बेसेबां होनाय दंखायो नै 12 होमबा मा जासिगोन बे 53 into 12 अके स' A54 खौ जों बेसेबां मोनगोन केलकुलेसन खालामबा जोङो केलकुलेसन खालामनानै मोनगोन साइडआव केलकुलेसन खालामनानै नायबानो जाबाय नोंसोर आं डाइरेक्ट लिरनोसै जोङो मोनगोन 639 मोनगोन जोङो अके 639 बेजों माल्टिप्लाइ खालामग्रो ओमफ्राय नैबेजों प्लास खालामबानो जाबाय स' जोङो A54 खौ मोनबाय माने 54थि बिदाबखौ मोनबाय बेसे मोनखो 639 बेखौ गोसोआव लाखिनांगोन जोङो 639 मोनबाय जोङो दानिया कुइसन्सआव एसे थांफिनलाय मा होनना बुंदोंमोन जे अबेबा मोनसे बिदाबा 54थि बिदाबनिख्रुइ बेसे बांसिन 132 बांसिन होमबा बै अबेबा मोनसे बिदाबखौसो जों मिथिया हा अबेबा मोनसे बिदाब दङ जाय माने A54 निख्रुइ माने नैबे 639 जे मोनदों A54 खौ 54थि बिदाबखौ बिनि बेसे बांसिनो 132 बांसिनो होमबा बै बबेबा मोनसे बिदाबनि खोथा बुंदों बेखौ जों मा होननानै हमना लानि NT बिदाब होननानै हमनानै लानांगौ जों मिथियाब्ला जेब्लाबो गोसोआव लाखि नों जुदि बिदाबखौ मिथिया आरो बै बिदाबखौ लानानै कुइसन खालामदों होमबाथाय जेब्लाबो हमना ला जे बै बिदाबखौ NT बिदाब होननानै हमनानै ला दे ओंखायनो जों लिरगोन हमबाय इंलिश मिडियामफोरना लेट NT बिदाबा 54थि बिदाबनिख्रुइ 132 बांसिन अके इंलिश मिडियामफोरना बोरै लिरगोन एन ए टार्म बी 132 more than 54th टार्म जोङो जाय बिदाबा 54थि बिदाबनिख्रुइ 132 बांसिन होननानै होनाय दङ कुइसन्सआव बेखौ जों मा होननानै हमना लाबाय एनटि बिदाब माने एन ए टार्म होननानै हमना लाबाय होमबा एनटि बिदाबखौ जों मा लिरो AN लिरो गोसोआव लाखि दे AN होमबा एनटि बिदाबनिख्रुइ 54थि बिदाब माने A54 खौ माइनास खालामबा बेसे मोननांगोन आं दहाय बुंनाय बायदि 132 बियो मा होननाय जादों जे एनटि बिदाबा 54थि बिदाबनिख्रुइ बेसे बांसिन होननाय जादों 132 बांसिन होननाय जादों बाथ्राखौ बुजिबाय AN माइनास A54 माने जेरैहाय आं दहाय बुंदोंमोन 17 माइनास 10 माने मा होननाय बेसेबां जायोमोन 17 माइनास 10 आ मा होननाय जादों 17 आ 10 निख्रुइ बेसे बारा 7 बारा बाथ्राखौ बुजिबाय बेबायदिनो AN माइनास A54 मा होननाय जादों एनटि बिदाबा 54थि बिदाबनिख्रुइ 132 बांसिन अके स' AN नि जायगायाव जों मा लिरनो हायो जों बयबो मिथिखागौ फर्मुला मथे मा लिरनो हायोमोन A प्लास आচ্ছা 1 मिनिट आं मोनसे खामानि मावग्रोनि A54 खौ आं ओरै बारहोखानि A54 खौ ओरै बारोबा मा जागोन बे प्लास जागोन बिथिं अलरेडि 1 प्लास 132 दंखायो होमबा AN खौ लिरथ'बाय A54 खौ जों बेसे मोन्दोंमोन 639 मोन्दोंमोन दानि A54 खौ बेसे मोन्दोंमोन दानि 639 नायनि आं खिन्थानि 639 मोन्दोंमोन जोङो 639 मोन्दोंमोन अके स' आं बेखौ बाव फोजोबबाय होमबा AN इक्वल टु जों बेसे मोनगोन नायनि स' नोंहा बेवहाय मा सोंदों बबे बिदाबा 54थि बिदाबनिफ्राय 132 बांसिन जागोन होननानै सोंदोंमोन होमबा जों नैबे N खौ दिहुनथारनांगोन बिदाबखौ सोङोब्लाथाय N खौ दिहुननांगौ जेब्लाबो गोसोआव लाखि
खिन्थु दिहुननायनि सिगां नोङो एनथि बिदाबा उमुकनिख्रुइ इसिखिनि बांसिन होननानै हमना लाथ'। बिनिफ्राय लास्टआव मा खालाम एनखौ दिहुनना होबानो जाबाय बास। एनखौ बोरै दिहुनगोन ए एननि फर्मुलाखौ बाहाय। ए एननि फर्मुलाया मामोन ए प्लास एन माइनास 1 डि। अके ए एन इकुवेल टु नैबे फर्मुलाखौ बाहायबाय आं एन माइनास 1 डि। बुजिबाय बाथ्राखौ बयबो? स' बिसोर मोननैखौ जों प्लास खालामगोन। प्लास खालामबा जों मोनगोन साइडआव खालामबाय आं नै 771 मोनगोन जोङो। अके 771 मोनबाय। दानिया जोङो मा खालामगोन ए नि भेलुआ जोंहा अलरेडि दंखायो। ए नि भेलुआ बेसेबांमोन एन नि भेलु दिहुननांगौ नालाय ए आरो डि नि भेलुखौ जों फज'बानो जाबाय बास। बा ए नि भेलुआ बेसेबांमोन नै 3 आरो डि आ बेसेबांमोन 12। होमबा जों बे ए खौ मा लिरनो हायो 3 एन माइनास 1 आथ' जोंहा एन माइनास 1 थाबाय डि आ बेसेबां जोंहा 12 771। आच्छा बेखौ ओइथिं बारो 3 खौ होमबा मा जागोन बेयो 12 जों एन जों 12 एन जाबाय 12 जों माइनास 1 जों माइनास 12 जाबाय माल्टिप्लाइ खालामोब्ला 771 बे ओरै फैबा माइनास 3 जासिगोन। स' 12 एनखौल' लाखियोब्ला जोंहा बिसोर ओरैबायदि जागोन 771 निफ्राय जोंहा मा खालामनांगौ 3 मोननांगौ। बेजा मोनगोन जों 768 मोनगोन। माइनास खालामबा 12 खौ ओरै बारोब्ला मा जागोन प्लास 12 जाबाय बेयो। स' जों बेनिफ्राय आरो बेखौ प्लास खालामगोन। प्लास खालामबा मोनगोन जोङो 768 सरि 1 मिनिट जोंहा बेसेबां जागोन बेयो 780 सरि। स' एन खौ जोङो लायोब्ला 780 बाय 12 जासिगोन। 780 खौ 12 आ डिभाइड खालामबा जों मोनगोन 65। बेसे मोनगोन 65। स' एन इकुवेल टु 65 एन खौ मोनबाय नै। होमबा एन आ 65 जानांगोन। एन आ मा बुस्थु मोननै एनथि बिदाबा 54थि बिदाबनिख्रुइ 130नि बांसिन होननानै हमना लादोंमोन ना लायाखैमोन जोङो एन ए थाम बि 132 मोर देन 54 थाम होननानै हमना लादोंमोन। होमबा बै एनथि बिदाबा सोर जागोन माने 65 माने 65थि बिदाबा 65 थामा 54थि बिदाबनिख्रुइ बेसे बांग्रा जागोन 132 बांसिन जागोन। स' इउ केन राइट हियर स' A65 आ A54 निख्रुइ 132 बांसिन बेखौ लिरनो हासिगोन। इंलिश मिडियामफोरना लिरनो हागोन A65 is 132 more than A54। A65 मानि मा 65थि बिदाब। जोङो एनथि बिदाबखौ 65थि बिदाब मोनबाय। अके बेबायदि जों बानायगोन। स' नेक्स्ट कुइसन नाम्बार 12 मा दङ नाय मोननै एपिआ एखे आगोसार फारागथि दं। माने मोननै एपिनि आगोसार फारागथिया माने डिया सेम आरो बैनाबो डि बेनाबो डि बेनाबो 5 बा बेनाबो 5 थारमाने बिसोरनि जौसेथि बिदाबनि गेजेरनि फारागथिया 100। बिसोरनि जौसेथि बिदाबनि गेजेरनि फारागथिया माने बिसोरनि जौसेथिनि बिदाबखौ माइनास खालामलायोब्ला जौसेथि बिदाबखौ माइनास खालामलायोबा बेसे मोनो 100 मोनो। होमबा बिसोरनि 1000थि बिदाबनि गेजेरनि फारागथिया मा जागोन होमबा 1000थि बिदाबनि गेजेरनि फारागथिखौ सोंदों। इंलिश मिडियामफोरनाबो नायना लानो हागोन कुइसन्सखौ। नाय Two APs have the same common difference. Okay, two APs have the same common difference. The difference between their 100 term is 100. Difference between their 100 term is 100. What is the difference between their 1000 terms? बहाय AP आनो मोननैनो ओके मोननै AP दं थारमाने दा माबायदि बिसोरनि सोमोन्दोआ जे फार्स्ट AP आरो सेकेन्ड AP माने गिबि AP आरो नैथि AP नि आगोसार फारागथिया एखेनो माने डिया एखे बुजिबाय। नाथाय मा होनाय दङ बिसोरनि गिबि बिदाबा एखे नंगौना नङा बेखौ होनाय गैया जास्ट होनाय दङ जे बिसोरनि आगोसार फारागथिया माने कमन डिफारेन्सआ सेमनो मोनसेनिया 5 बा बै मोनसेनियाबो 5 मोनसेनिया 6 बा बै मोनसेनियाबो 6। अके ओंखायनो जों बेखौ बुजिनानै लानांगोन जे बा लिरना लानांगोन फार्स्टआवनो जों मेनसन खालामना लानांगोन मख'ना लानांगोन। माबायदि मख'ना लानांगोन नैबे आं दा लिरनाय बायदि। स' माबायदि बेलाय नैबिदि हमबाय मोननै एपिनि एखे आगोसार फारागथिया डि माने बै मोनसेनि आगोसार फारागथियाबो डि नैबे मोनसेनियाबो आगोसार फारागथिया डि होननानै हमना लाबाय। इंलिश मिडियामफोरना लिरनांगोन सेम कमन डिफारेन्स अफ टु एपिएस बि वाट डि। अके बुजिबाय बयबो नङा होमबा। दानिया जोङो मा हमबावनांगोन मोनसे हमबावनांगोन जे जिहेतु बाव मोननै एपि जोंहा एपिखौ मा खालामनाय जायोमोन एपिनि गिबि बिदाबखौ माजों फोरमायनाय जायोमोन एजों फोरमायनाय जायो नंगौना नङा आरो कमन डिफारेन्सखौ माजों फोरमायनाय जायो डिजों फोरमायनाय जायो। बावहाय मोननै एपिनि आगोसार फारागथिया एखे नालाय
मोनसेनिया 5 बा मोनसेनियाबो 5 जागोन बा मोनसेनिया d बा बै मोनसेनाबो d जागोन ओंखायनो जोंहा बेवहाय टेनसन गैला सिनायनायाव टेनसन गैला बैनि d आनो बैनि d नाथाय जुदि आं हमना लाबाय फार्स्ट एपी नि गिबि बिदाखौ a हमना लाबाय आरो सेकेन्डनिखौबो a होननानै हमना लाबाय होमबाथ' जोंहा कनफिउज जागोन मानो कनफिउज जागोन एपी नि गिबि बिदाखौथ' एखे होनाय गैया एखे होनायबा टेनसन गैयामोन बेलेग बेलेगसो थारमाने बेलेग बेलेगसो जानांगोन थारमाने बाथ्राखौ बुजिबाय अब्ला आं मा खालामसिगोन कनफिउजनखौ दूर खालामनो थाखाय माने बेबायदि फार्स्ट एपी नि गिबि बिदाखौ आं मा हमसिगोन साप'ज a हमसै आरो सेकेन्डनि गिबि बिदाबखौ सेकेन्ड एपी नि गिबि बिदाबखौ आं a देस हमसै जाहाथे जोङो डिफारेन्सखौ नुयो अके स' ओंखायनो लिरगोन गिबि बिदाबनि सरि गिबि एपी नि गिबि बिदाबा गिबि एपी नि गिबि बिदाबा a होननानै हमना लाबाय माने फर्स्ट टर्म अफ फर्स्ट एपी b मा हमना लाबाय a आरो नैथि एपी नि एपीआथ' मोननै नालाय नैथि एपी नि गिबि बिदाबखौ आं मा हमसै गिबि बिदाबखौ आं a देस हमसै जोंनो होनाय गैया जे फार्स्ट एपी नि गिबि बिदाबा बे सेकेन्ड एपी नि गिबि बिदाबा बे होनाय गैया जोंनो जास्ट जोंनो होनाल' माखौल'सो होदों जे एपी नि मोननै एपी नि आगोजार फारागथिया एखे बिदिल'सो होनाय दङ ओंखायनो जों मा हमबाय जे फार्स्ट एपी नि फार्स्ट टार्मा a आरो सेकेन्डनिया a देस होमबा जोंहा जेबो कनफिउजन जाला बावहाय अके होमबा बाव मा लिरगोन फार्स्ट टार्म अफ सेकेन्ड एपी b होननानै लिरदो अके दानिया जोङो कुइसन्सआव मा कन्डिसन होदोंमोन बाव थांफिनसै कुइसन्सआव मा कन्डिसन होदोंमोन जे जौसेथि बिदाबनि गेजेरनि फारागथिया जौसेथि बिदाबनि गेजेरनि फारागथिया 100 आदसा एकर्डिं टु कुइसन माने सोंलु बायदिब्ला a100 आदसा a100 आ माखौ बुंनाय जायोमोनलाय जौसेथि बिदाबखौ बुंनाय जायो a आ मा बुस्थु आं दानिसो बुजायबाय a आ जाबाय गिबि बिदाबजों 100 लिरदोंबा गाहायाव सानखादो बेयो मा बिदाब जौसेथि बिदाब बाथ्राखौ बुजिबाय होमबा बियो फार्स्ट एपी नि जौसेथि बिदाबखौ बुजायदों होमबा a देस 100 आ माखौ बुजायदों सेकेन्ड एपी नि माने नैथि एपी नि मा बिदाब जौसेथि बिदाब बाथ्राखौ बुजिबाय a100 आ माखौ बुजायोमोन जोंहा गिबि एपी नि माखौ बुजायदों जौसेथि बिदाबखौ बुजायदों ओरैनोथ' a100 होननाय लोगो लोगो जौसेथि बिदाब माने 100 टार्म नाथाय बेवहाय एपी आ मोननै आरो फार्स्ट एपी नि गिबि बिदाबा a आरो सेकेन्ड एपी नि गिबि बिदाबा a देस होमबा फार्स्ट एपी नि जौसेथि बिदाबखौ माजों फोरमायगोन जों a100 आरो सेकेन्ड एपी नि जौसेथि बिदाबखौ माजों फोरमायनांसिगोन a देस 100 बाथ्राखौ बुजिबाय होमबा बिसोर मोननैखौ माइनास खालामलायोब्ला जोंहा बेसे मोनोनो 100 मोनोनो 100 अके a100 माने मा a देस 100 माने मा जुदि बुजियाखैबा कमेन्ट खालाम अके a100 माने मामोन फार्स्ट एपी नि जौसेथि बिदाब a देस 100 आ माखौ बुजायदों सेकेन्ड एपी नि जौसेथि बिदाब बिसोरखौ माइनास खालामलायनानै मोननाया माने फारागा डिफारेन्सआ 100 नो होमबा जोंहा a100 नि जायगायाव जों मा लिरनो हागोन a प्लास 99d लिरनो हागोन जोङो अके a देस 100 नि जायगायाव जों मा लिरनो हागोन a देस प्लास 99d इकुवेल टु 100 आदसा बेखौ बोरै लिरनो हाखो फर्मुलाया मामोन an इकुवेल टु मामोन a प्लास n माइनास 1d होमबा an नि जायगायाव आं मा लागोन an नि जायगायाव जुदि आं a100 लायोब्ला मा जागोन a प्लास 100 माइनास 1 माने 99d जागोन ना जाया an नि जायगायाव जुदि आं a100 लायोब्ला n नि जायगायाव आं 100 लायोब्ला मा जागोन a प्लास n माइनास 1d आ मा जागोन a प्लास 99d जागोन 100 माइनास 1 99d बाथ्राखौ बुजिबाय ओंखायनो आं a100 नि जायगायाव आं नैबेखौ लिरनो हागोन माखौ लिरनो हागोन a प्लास 99d सेम टु सेम a देस 100 नि जायगायावबो a देस n इकुवेल टु जों मा लिरनो हायो a प्लास n माइनास 1d जागोन फर्मुलाया सेमानो जागोन जास्ट बाव देसल'सो दङ होमबा a देस 100 आ मा जागोन जोंहा a प्लास n माइनास 1 माने मा 100 माइनास 1 99d नि होमबा a देस 100 नि जायगायाव आं बेखौ लिरनो हागोन बाथ्राखौ बुजिबाय स' बेयाव माइनास थानायनि थाखाय आं बेखौ ब्रेकेटाव लिरदों बेखौबो एसे मोजां नोजोर हो होमबा मा जागोन बे a प्लास 99d माइनास a देस माइनासजों प्लासजों माइनास 99d इकुवेल टु 100 आदसा बावहाय d आ मोननैनियावबो एखे जागोन नैबेनावबो d आ जे सोर दङ
बेनावबो डियानो फैगोन मानो होनबा डिया एखे होनखादों आगोसार फारागथिया एखे ओंखायनो नैबेनि जायगायाव जों जा डि बाहायगोन बे डियाबो बेयाव एप्लाइ जागोन बाहायजागोन बाथ्रा बुजिबाय 90 दानजाबाय होमबा a माइनास a डेस इकुवेल टु 100 नोंहा नै बियो मा बुजायदों a माइनास a डेस इकुवेल टु 100 आ मा बुजायदों गिबि बिदाबखौ माइनास खालामलायोब्ला बिनि गिबि बिदाब बैनि गिबि बिदाब फार्स्ट एपिनि गिबि बिदाब सेकेन्ड एपिनि गिबि बिदाबखौ माइनास खालामलायोबा माने डिफारेन्सआ बिसोरनि फारागा बेसेबां 100 बाथ्राखौ बुजिबाय अके स' नोङो एन्सारखौ बेयावनो फोजोबनोबो हासिगोन माब्रै एन्सारखौ बावनो फोजोबनो हासिगोन मा खोथा बुंदों नाय जोङो कुइसन्सआव मा होदोंमोन जोंनो मा होदोंमोन कुइसन्सआव मा होदोंमोन जे बिसोरनि जौसेथि बिदाबनि गेजेरनि फारागथिया 100 बिसोरनि 100 टार्मखौ माइनास खालामलायोबा जोंहा बेसेबां मोनो 100 मोनो अके माने नैबे a100 माइनास a डेस 100 इकुवेल टु बेसे मोनो 100 आरो नैबाव बानाय मा नैबावखो a माइनास a डेस इकुवेल टु 100 माने बिसोरनि गिबि बिदाबखौ माइनास खालामलायोबाबो बेसे मोनो 100 मोनो फार्स्ट एपिनि गिबि बिदाब सेकेन्ड एपिनि गिबि बिदाब माइनास खालामलायोबाबो बेसे मोनो 100 फार्स्ट एपिनि जौसेथि बिदाब सेकेन्ड एपिनि जौसेथि बिदाब माने 100 टार्मखौ माइनास खालामबाबो 100 मोनो थारमाने बिनिफ्राय जों मोनसे बाथ्रा बुजिना लानो हायो जे फार्स्ट एपिनि फार्स्ट बिदाबखौ फार्स्ट एपिनि आरो सेकेन्ड एपिनि गिबि बिदाबखौ माइनास खालामनानै मोननायाबो 100 ब्ला जौसेथि बिदाब माने 100 टार्मखौ माइनास खालामना मोननायाबो 100 ब्ला होमबा जायखिजाया फार्स्ट एपिनि नैथि बिदाब सेकेन्ड एपिनि नैथि बिदाब माइनास खालामनाय मोननायाबो 100 जाखागोन निश्चय बाथ्रा बुजिदों फार्स्ट एपिनि थामथि बिदाब सेकेन्ड एपिनि थामथि बिदाब माइनास खालामना मोननायाबो बेसेबां जागोन 100 जागोन बाथ्रा बुजिबाय स' ओंखायनो आं मा लिरनो हागोन थारमाने स' a माइनास a डेस इकुवेल टु 100 that means एखे रोखोमैनो a2 माइनास a डेस 2 आबो मा जागोन 100 जागोन आं बुंनाय साननाया बेनो आरो a डेस 3 आबो 100 जागोन बिदिनो थांबाय थागोन बियो बाथ्राखौ बुजिदों जेरै a100 a डेस 100 इकुवेल टु 100 जादों नङा होमबा माने बिसिनि जौसेथि बिदाबखौ माइनास खालामना मोननाया जोंहा बेसेबां जादों 100 जादों आरो बिसिनि गिबि बिदाबखौ माइनास खालामनायाबो 100 जादों होमबा बिसिनि नैथि बिदाबखौ माइनास खालामना मोनबा 100 जागोन थामथि बिदाबखौ माइनास खालामना मोननायाबो 100 जागोन बिदिनो थांबाय थागोन स' फार्स्ट एपिनि 1000थि बिदाब आरो सेकेन्ड एपिनि 1000थि बिदाब माइनास खालामना मोननायाबो बेसेबां जागोन 100 जागोन निश्चय जाखागोन बियो स' जाखागोन बियो अके आं सानो बुजिबाय नोंसोरो जौसेथि बेसेबांनि बेसेबांखौ सोंदोंमोन जोंनो 1000थि बिदाबनि गेजेरनि फारागथिखौ सोंदोंमोन 1000 टार्मनि डिफारेन्सखौ सोंदोंमोन बा 1000 टार्मसनि डिफारेन्सखौ जों दिहुननो गोनांथियानो गैला जोंहा अलरेडि मोनखाबाय मानो मोनखाखो बोरै मोनखो बेखौ आं बुंदों नै जौसेथि बिदाब माइनास खालामना मोननाया 100 जायो गिबि बिदाबखौ माइनास खालामना मोननायाबो 100 जायो होमबा नैथि बिदाबखौ माइनास खालामनायाबो 100 जागोन थामथि बिदाबखौ माइनास खालामना मोननायाबो 100 जागोन स' 1000थि बिदाबखौ माइनास खालामनायाबो बेसेबां जागोन 100 जागोन स' इउ आर एन्सार इज दिस बेबायदि लिरनो हागोन नोंसोरो जेबो दिहुनलायनो गोनांथि जानाय नङा आं सानो बुजिबाय स' नों नैबाव बिदिनो लिरनो हागोन बिदिब्ला बा देयारफर डट माने थांबाय थागोन बियो बेबायदि लिरनो हागोन एसे